लामसगो ताई हामबाय फुंकाहाम जों दिनै अर फाइ सकबायगा खयारपुर एबा खायबा कचाम आगरतला होनजागो अर चिब्रु मुताई एबा खायबा चद देवता मन्दिर दंग जतन जों साइमानो त्रिपुरा हास्तेनि बायरेनि त्रिपुरानि बायरेन बरक साइमानो अर मुताई नायनानि बागै अ चद देवता बा चिब्रु मुताई तामो बय बायरेनि बरक बेलायखिनो सुङो त्रिपुरा हास्तेनि बायरे ब एंकै जों ताबुक तरक तरक खोनालायनाय अर क्षत्रिय समाजनि आदं रक फाइ सकबायगा जों बरक किजा कक सालायनाय अ चिब्रु मुतायनो तुयो दारा फैलानो रामसगो दिन हाबा नगनि बोखाक्तै दिनै अ नंले क्षत्रिय समाजनो आगनै जों किजा खोनावो नंले अ चिब्रु मुतायनो तुयो माने बाहाय नर वान सिक जाक्ताय आगिनि सिमिनो जोंथ खोनायबो मानो नायबो मानो गाय जों टिकिचा लोगोरंग नगनि खक्तै खोनारिनानि मुचुंगो खुलुमका नंनि ससियेल मिडिया न मता आसले जों त्रिपुर क्षत्रिय समाज तो 2008 नि सिमिसे जों तहे जों सालाफे माने आबनि आगे म हजार बছর आगे नि सिमिनो चिनि पुरा त्रिपुरासा एवं त्रिपुरानि अस्तित्व एवं कुल देवता चिनि बंशनि मताय अम मताय सारा जों थाङै माया म जों 12 मास अम मतायनो जों मताय रिवो एकटा खायबा एक लगेरिया आलादा आलादा खायरिवो प्रत्येक मास बा लग्न हिसाबै जों मतारि दङ अम मताय खाचिनि पुरा त्रिपुरासा मनुष्य जातिनो तो माहनायाबनो चिनि ज्ञान हयतो आरम्भ खालाय दन सब जतरनाय खाचिनि खारचि मताय एबा मताय चिब्रै अर चिनि 14टा मताय दङ अम मताय चिनि अस्तित्व एवं मसारा जों बानसिमे फियाखैबा ताबुक लोकरंनि कक कायसा कुइसु सोंजागो जे आसुक बसर सिरि सिटिनि सिमि लाई बुमा बाय सोनामजाक अ चिनि त्रिपुरा हास्ते अ कचाम आगरतला चिनि राजारक खलाय फैमानि हिने आकनंगै कचारखाय अम किसा दफा बा अको हनै जाति अको हनै आलादा अंगै थांका आबरले किजा किसबाय सायदा मानो ना आबो एमन कुनो आलादा तो अंगिया केबो जुदि साय दंखा आबो बुल जों जेफोरन सिमि म चिनि राजा महाराजा रक्षना कलां थाङा आबन सिमि खलायजागोन फाइ दङ हे विगत 1-2 বছর किजा समस्या हाता महामाले आबो शुद्ध और सिमिया सारा भारतवर्ष सारा पृथ्वी नंखा कोविड नि कारणे आबो मताय रिलाय मालायलि आबा सेरबाबे जों और मेला आबो बरक जमी मालिया आम आलादा विषय तबे मताय जेफोरन सिमि सब्राय रिलेसन चेङै कलांखा आबरन सिमि ताबो जरते तिल रिजागै दङ कारण जों उसकांगबो चिनियरनि चन्ताय बाय कक सालायका कक सामनाया गलब जों साइमान गाजेमो अब मतायनो आहायनो तनिमाया प्रत्येक दिन मताय मारिना एवं प्रत्येक बছর न महके चिनि जे बिसि वाइसा जे फाइमानि सप्ताह कायसा जे 7 दिन सालसिनि हरसिनि जे मताय खलायजामने अब खलायजागै दंनाय एवं अबनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजतेबो जों ताबो उद्योग नाय दङ ताकलाय जों अरबो चिनि बररक जाते मताय अरै परैया जात मेला आलादा तबे चिनो मताय जाते सठिकभाबे रेजानानै सठिकभाबे खलायजानानै उनथुन नै जों अर प्राय 50 जनानि जों बुंरिमानि बरक तन्नान बगै दंमानि किन्तु अर तन्ना टंनानि असुबिदानि कारणे जों ताबुक 30 जना हाय अर जों भलन्टियार रिनाय फ्रि बावो जों अर सेवा खलायनाय दिनै सिमिके जों तो 2 বছর जरिया थाइसिङो किसा खोना माने नखा कोरोना अंगै आखनो बलिरक बन्द उंगो हनसाव आबो कि कोरोनानि बागै द बलि बन्द खाइजाक कि आखाबा हापांनि फाइसिं तुइ जे बलिरक उंगै माय हिसाजां माने आबो बुसु जते क्लियर ओंखा दं बखा ना आबो जों चिनि सुप्रीम कोर्ट नि राय बा हाई कोर्ट नि राय बो जों नुखा आरो एमन नरक मताय मा खाया बा मातानि आकक साया और सागा जेहेतु बरक बाक्सा बरक थै नुगै माया जरा क्षत्रिय वंश एबा अन्य वंश बरक तो बाक्सा बनो सह्य खलायमे एबा जरा जों परम्परा फैनायखौ तो चिन्ता कोनो आपत्ति करै इनके आरो केबो आरो कोर्ट आपिल खलायगोना जे महके थै चाचार रंगबा एकटा बंक अंगिया आबने परे कोर्ट ने हयतो राय रिजाखा जे बा चिनि प्रशासन हयतो बा जों आबन परे जों सालायका सालायमान परे चिनि अबन अंगा जे तानमा जागाबा खलबै नंगबै मानो मताय बन्द खलायमे आबो कोनो जागानो अब सिजाक बा राय करै जे मताय खलायमे एबा बलिरिमे आकक तो जों नुगियाखो तबे जे जागा बलिरवा आरो जाते जारा बलिरिनाय परक थां बलिरिथन हातानि जारा नुगैमे एबा तो माहनाय नासिगिमाया आबरक जाते नुगियावना जातनै बेरिकेड दिबा एकटा आपना तो माहनाय पर्दारि रिदिहनै साजाका एबं आ कारणे पर्दारिबो बलिमै दं चिनि मातृपुरुषरे बाहायना आपदेखे नंगै दं ताकि कैसा लास को सुंथांसिनाय दाना दाना ताकलायले बाहाय उंखा किजा ओ चिब्रै मतायनो तुयो जे सु व्यवस्था र बते बते हाय दङ जगा ताकलायनि व्यवस्था तो जों सुरुवातनि सिमिनो दङ
pura Tiprasa committee Khotria Samaj haite singo committee tong tongo plus singor ni je committee bai bokok salai tongo DM aron ni jela sabadepati ba aron ni je chairman chini শ্রদ্ধেয় অনারেবল স্পিকার বড় ভাই কক সালাই দङ তাকলাই সেমা বা আগের অংশাই তেব রেকর্ড নাই তাকলাই এমনভাবে অংখাসং কারণ বিগত সাপ্তাহ কাছেন রমি সিংহর লাইসি দংমান নুক মানে মিয়া হরনি সিমিন মানে চেঙ্গিরিখা এমনকে বরক ভাইকে মানসুকি মেয়ে যে আসুক বরক বাঙানো হানাই তাকলাই মেলা আপনি আগেনি সাই 2 গনা নাই बेलेखेनो हामबाय जों हायनो हाय जुदा जुदा मांफलि फुनुंनानै जायदोंना दिनै हाबा नगनै बोखाक्तै मानजय दंनि स्रांसादि हाबा नग lam sokfiru haino hai sini haba nok ni bakhaktei जों नरंनो थासिङावनो साखा ताइ जों अर आइस्रि स्रि फाइजाक जों गोबां मा मांफिलि फुरुंनाय होनो अ चिब्र मोताइनि खयरपुर जों फाइजाक जों थासिङाव कक सालायका त्रिपुल क्षत्रिय समाजनि आदरक बाय त्रिपुल क्षत्रिय समाजनि आदरक साखा त्रिपुल क्षत्रिय समाज न तुयै न खबै न अ चिब्र मोताइ बेलायखेनो नायथदबे खाइजागो ताइ हदा रायदा बाय बरक त्रिपुल क्षत्रिय समाज बेलायखेनो गदाल जाक आबो अक्रा रक्ते साइमानो जों साइमानाय सिनाय बर' रक कक सानानि चाइतक दङ नरंनो फुनुंनानै बागै मांफलि चांना गयनाय आं किजा तुरु तुरु मांफलि चांनानै बागै जों खरतेसो अक्रा रक कक सागाना यांग हामबाय नाना नंले बर'नि फाइख्या कने जारिगरियानि बाहायके फाइख्या सासो गाइसिरि सिरि गारि बाय गारि रिजार्भ नेनि अर दाम दाम दं बलि रग दं दंगो पुन्तानाय ओंखाय नोंअर कय बसर ओंखाम तिके फाइबानि प्रति बसर फायो आं प्रति बसर फायो नों पुन्तानो ओंखाय नों बुखारक बाहायमा दं गाहाम न फाइपुर कोनो कष्ट रग बा अर कोनो कष्ट रग दं nya बेलायखेनो कक हाम साइखनारि गा जाग्रा जग मासाना मालायगा जों हाइन दरग दरग यांगो मांफलि जागाय थानाय ताइबो अक्रा जाग्रा रग कक सालायनाय जों बरं थानि अर अ चिब्रे मोताइनो तुयै बेलायखेनो नांकुंमानि ताइ सिजागनानि कक दंगो चिनि बागै जों जाय दंना यांगो तेबो मांफलि बरक सिमालियाले kaisa sakra ba kok sana kaka nang mai kija kok salai na yang sina sigari kija kok sanai nang bai sing nong le boroni phaiga o jaga जों दा गामसा कपरानि से bahai phaiga sa sa gaisri जों चिन गारि दङ जों प्रति बसर मुताइ कायमानि बसरके फाफायो nor ki bolidari na sudu pera roksimi जों गको बुसरि थानाय दा साइमा बा हामासा रग 2 बसर त कोरोना रग दङ जों जतन साइमा नंगाय अन्नान बसर बन्दों फाइकेना अन्नान बसने सिलाय ताक्लाय रग बाहाय नां बा अर काहाम नुकब्ला आगि रग त दुकान पाट रग आसे नों जायगा ताक्लाय काय बयबो साव गोबां मान नुगो होनाय नरले बाहाय मा दं ताबक त बरको फायको दुकानदारको फायको खानानि हिमका आचंनाय ते काम काय ताबक तिन प्रथमनिब्ला किसा बर कम नता गन्दर काय कि अर कि साबुं दंनाय जों दै को बारता जरा तंगनता नाय गुरगय मुताय रे बन्द तानबाय थानाय दा बेलेखेनो हामबाय गागानो बरकबो हाकसालि फाइजाक बरकबो अर प्रति बसनो फायो होनसावो ताइ ताक्लाय हिंगाके आगि आगिनि सिलाय बेलेखेनो ताक्लाय किसा तंथंमा हाय खाकसांमा हाय नुजागो होनसावो ताइ फालनक रकबो गोबां कुक दङ जों उलबो फालनकनि बरकबो कक सालायनाय फालनक रकनि करक फालमानि बेबसा रक बाहाय चलि दं जों आबो बन्दरनो फुनुंनानि चाइ दंनाय जों दाबो यांगो ताइबो कक सालायनाय तरक तरक लाम सगो बाय नंले बर'नि फाइख्या आंगा जाराय बासै बाहाय के फाइगा तिनि दा फाइ ना मिया रगो फाइ नि फाय आसु कासे फाय दाम फाइगा गारि इको अरले ताम ताम खाइना बागै फाइ बलि रगा दं ना प्रस जोंका मा फायमान कारन कम हाजो सकदरिनि मा फाति जों मा फायो
Kami Chaudhary bai. Kami cakdiri ba. Boli roga ko. Kiri Chaudhary cakdiri ne boli ko lu ko tong. Chaudhary bai phai ga don ro. Mm. Non kami Chaudhary bai. Para bo jagan dong ni. Jarai ba sai. Belekena hambai bai bai kok seka sanga mai kena kisa kisa kok salai nai yang tai turuk turuk thanai kaisa su yang ko makhate kaisa kaki yang kisa nai siga de chumai kisa kok saga de bahai bahai ke phai shobai ga dor dine asa aisi sire ki kisa sai khna re ga de Iko mo tai tu ko rumah rong nanya ni rong ko sok ba kita nai kita kongon pa ki saka. Su ko ja pa ki mo. Su kong pasta on pa kita tu ko rumah rong nanya nanya. Nuk ya ka ba. mutai na to kori maro no khana na Tanya bawa tu ke rumah orang nukha kat thangka phai ja nanya ni ja koi bosor dore amai ke phai dong aji rok phai ba na motai rok tu ko rumah orang nuk jata ketak lagi motai tu ke rumah ni nanya ni paketa agi ro khai tamong koi manuk ya borok ke bang ne bagoi na e baki ko hamia poristiti hamia ne bagai kiri oi lachi oi tuti ke hai ke agi ke no ge tak lai ke manukha iko tak lagi tu korna ni nyo kaham kereng ni sok paketa tak lai kesang kesang hai ya mato kesang bela ko kam tok nu ama yak soin ko song sok paketa belekan hambai kaki no bo seng hai kok salai nai tai ku meni adong rok bai yang teruk teruk seng malai phi hai seng bai manju oi dong de habanong ne bakang tai hambai